Rumi Narzari 76.5 debate. Second now Mundal Gracie Mare 59 half. Half again. Class 85 first Mundal Iron Mare 87. Second Minaxi Mare 86 half. Or third half Franklina Musahari Francisca 85. Class 7 second Semi Narzari 79. Class 65, first of all, Demuro 69, or second of all, Romanos Demare 68. Beneath right, trainer for Mr. Newton Narzari and Petrus Demare. Namun kemudian begin, logose, extrovert speech. Yauko bitangan bahagia lain. Double day, bitangan. Ada double mohon. Yaudah saya yang bawa. Mosamaiनिफ्राय Rumi and Gracie. Obama sanggup ganai. मोनसे कन्फारेन्सआव बा फरवेरानो फथिजानाय नङासै जेरै रंजाथावना बाथ्रा जों गोजोननायजों बिथांमोनखौ जों मण्डलिनिफ्राय गांफा गांफा गोबांथ' होनो हाया आर'ना होनानैनो जों मानबावनि फैगोन समफोराव आरोबाव बेबायदि गोसो गोरबोजों बिथांमोना नाजागोन जोंनि मण्डलिनि मान सन्मान बिथांमोना लाबोबाय थागोन आरो जों दा बिफां गायबाय फैयो बे बिफाङा खोब दालाय जागोन फिथाइ थायगोन अब्ला जोङो बिथांमोनखौ आरो गुबुन रोखोमै मोनगोन जों फैगोन समफोराव बिथांमोननिफ्रायनो जों साफा साफा मण्डलिनि दैदेनगिरि आइजोनि दैदेनगिरि लाइमोनफोरनि दैदेनगिरि जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि दैदेनगिरि बेबायदिखौ जों आखा खालामदों फैगोन समफोराव इसोरा आशीर्बाद खालामो अन्नानै जोंनि आइजोनि दैदेनगिरिफोरा आवगायथिं फैगोन जोंनि मण्डलिनि दैदेनगिरिफ्राबो आवगायथिं फैगोन बिथांमोनखौ जों मान दं आरनाय लानाया बहा Newton Narzari और Petrus Demare जोंहा कारण मोननैथ' बिथांमोना दायो फाइनेल एग्जामनिया थांबाय दे आरो दायो माने फैगोन एक्सटेम्परेरी स्पीच जे बादायलायनायमोन बादायलायनायाव बिथांमोन सानैया फार्स्ट मोनदों
पेट्रुस दैमारि आरो निउटन नार्जारि। मोसानायखौथ' जों नुजोब्बायना मोसानायाव बेसेबां पइन्टनि थाखाय फार्स्ट सेकेन्ड जागोन ना 1 पइन्ट अब्ला आबै सानैयाबो खम नङा नङासे 100 नि बिसोर सोरबा 99 मोनगोन सोरबा 100 मोनगोन दा जोंनि थाखाय निसुनो फार्स्ट दे जों बरायनो